खुलुमबा जतन हामबाय पहिला निरक जतन हामबाय रगो तामनि हमचिनि अर तिनि प्रेस मीट निरक फैमाने बांगै तिनि जेटा सानानि आ विषय हंगाय त्रिपुरा ट्राइबल एरियाज ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल अथॉरिटी डिसाइड खालायका जे 110 टा पोस्ट सब जोनल डेवलपमेंट ऑफिसर बाय डेप्यूटी प्रिंसिपल ऑफिसर पोस्ट नो फिलअप खालायनानि बागै abo authority abo advertisement rijaka application receive khlaijaka application jeng receive khlaika around more than 26,000 abo porikha nanani bagai khana that is 9th June 2024 Sunday 12:30 ni sini araita jara abo time schedule tangmani tini jeng complaint makha je answer key abo leak mui thangka haini bagai जों जेहेतु साइ दङ जे त्रिपुरा ट्राइबल एरियाज ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल जों कमप्लीटली ऑन मेरिट बेसिस जों रिक्रुटमेंट खालायनाय इन अ ट्रांसपेरेंट वे एवं जों बिलीव खायो इन गुड गवर्नेंस वी आर रेस्पॉन्सिव टू द पब्लिक हानि बागै जेहेतु जों कमप्लेन मानखा एडीसी प्रशासन तरफ थेके जों खाना जे परीक्षा नाय बनो आपातत पोस्टपोन खालायनायनि बागै सिद्धांत नाखा अंकाय जे अमनो आंसर की जे लीक खालायका ओ विषय न जों कंसर्न पुलिस स्टेशन जों एफआईआर लॉन्च खायनाय जाते खालायै पुलिस तदंत खालायै जारा दोषी बनो फाइंड आउट खालायका अंकाय जों बनो शास्ति होनायनि बागै जों व्यवस्था खालायनाय एवं जारा और निगो जुक्त तंगनाय बरनो जों डिसिप्लिनरी एक्शन जों इनिशिएट खालायनाय जों बेसि दिन नाया 10-15 दिन नि बिसिङाव जों रिशिड्यूल खालायै जों परीक्षानि डेट जों डिक्लेयार खालायनाय जों ऑल सॉर्ट्स ऑफ मेजर्स जों नाखा नायफानो आबो तो बरकनो खालाय दंमानिबा जेनो विश्वास खालायका बा अनफॉर्चुनेटली बरको आंसर कीनो लीक खालायरिका आबो अनफॉर्चुनेटली माहिनाय आबोनि बाङैनो जों प्रशासनिक तरफ থেকে जों सिद्धांत नाखा मनो पोस्टपोन खालायनाय बागै तमानि हिमालय जों जदि सेम क्वेश्चन सेट बाय ताबो जों एग्जामिनेशन नाखा अंगाय अनेके कम माननाय अनेके बेसि माननाय आरो डिस्क्रिमिनेट नाय आर डिस्क्रिमिनेशन जों अवॉइड खालायनाय बागै जों परीक्षा पोस्टपोन खालायरिका अब